bas tamai dah akai kembali itu kau haleluya haleluya tamai ini nanti dengan tamai hamil deh haleluya haleluya bos tamai bos tamai deh di sini ngai tamai deh refi bos deh gini nanga di situ mana Jadi Yesus, karena nung sungcing, nung baik penari mabadi menker geseko, macam mana? Apa jawab nama? Okay, hello, nung cerita macam mana itu nama? Nung lagi deng, dong mana? Nung kau duku bayi nama, duku deng nama nung kau, nung kau naga deng nama, नों बेखौ सानबाय थानो नाङा गासैखौबो इसोरनियाव गथाय नोंनि गोसो बायदि जाथों इसोर होननानै नोङो गोसोआव नोंहा बिराद दुखु दं बे नोङो गावनि मोजां मोननायखौ मोनैजों लोगोसे आरोबाव नोङो न'खरनि आइ आफाखौ दुखु मोनदों नामा दुखु मोननाय दं नामा रायबाय थायो आइया बहा दं नोंनि आइया नों खाथियाव फै नों अननानै आइखौ नोङो खुलुम दे आइखौ खुलुम आथिं दोनो आंखौ निमाहा होदो गावनि फिसाखौ गोबानानै दे निमाहा होबासो अननाया इसोरनि बोरा फैयो अननानै गोबा दे फिसा आंखौ होननानै निमाहा होदो नों आइखौ निमाहा होबाय होदोना होआखै निमाहानि गेजेरजों इसोरनि बोरा फैयो सोखाजानाय फैयो नोंसोरबो अननानै खाथियाव फैनानै बेखौ निमाहानि गेजेरजों खुरमा गुस्थिब्लाबो अननानै निमाहा मुलुगाव रावनिबो नङा संसाराव रावनिबो नङा मुलुगाव रावनिबो नङा संसाराव रावनिबो नङा थाखा फैसा मानिदे रांखावरि नोंनि नङा आंनिबो नङा गासैबो अरमुनिसो गोबानानै हर हनै खायसे गाबदों खायसे मिनिदों नोंसोर गामिनि मानसियाबो अननानै गोजोननाय लाफै दे गोजोननाय हो नायहर हनै खायसे गाबदों खायसे मिनिदों खायसेबा मागि मागि जालांबायदों नोङो गासै नोंनि आइखौ नोंहा मा जायो नों आब'खौ सिनायबाय आब'खौ नोङो आथिङाव दानानै निमाहा बिनाय आब' आंखौ निमाहा होदों जिसुआ जेरै गासैखौबो निमाहा होदों जोंबो अननाय आरो निमाहाजों नों मोजां जानायखौ जों बयबो हास्थायो थैदो होननानै मालाबाबो बुंनो हाया बे नोंसोर थैदो होननायावथ' बियो बिदि दुखु फैबाय मानसिया दुखु जाबाय नोंनि साननाय गावखौ हगारसारनाय बेफोरजोंबो सैताना बोलो मोनो गासैखौबो फोरबो नोंनि गोसो बायदि जाथों होननासो जों गथायनांगौ थैनोबो थोनो नाङा साव होनो नाङा खायसे खायसे न'खराव बिमा बिफाफ्रा गावनि गथ'फोरखौ नोङो थैदो नों बादि बिदि गोबां बे बाथ्राखौ जोङो बिमा एबा बिफा न'खरनि जानाय जों मालाबा बेबायदि बुंनो नाङा इसोरनि